fairy. Enggak. Pegan jika nasi. Jenis saseबाबो लाना खारनांगोन बस. औ नोंसोर मोजाङै नायना दोनखादो ना आंखौ ओइस बै लोगोखौ सासे लोगोआ जागोन दे दसे नेथ' फैगोन kita megon फैयामोन बस ओरैनो फैसा दाबिनांसिगोन सासे मानसि जाय फैयो बिथांखौनो जोङो एटाक खालामनांसिगोन नङाबा जोंहा जानाय नङा आखायाव बस सोलोङि दा रेडि खान माथिं रेडि ना गासिबो बेनो साल्लाया माजों सफैथों नेनानै थादों लोगो माथो दिनै पार्कआव फैनानै एसे इन्टारेस्ट नांदों iya kalau labu jali yang ngemal karena Adi fai Adi kerba jangan boleh main yang udah lah tuh bang stop tuh yang itu ada Đừng đau gì đau đang tung nhà gas ini mau makan seberang kalau bisa apa sih mau ini lah Bisa dia,